ओरैबायदि खुवा खुदुंनायदों लोगोफोर बोथोरा गोबां थान्दा हरनि समावबो गोबां थान्दा आरोना गोबां गोजांनानै गोबां खस्थ' खामानि मावबाय जोङो दायो खस्थ' खामानि मावनानै ओंखारनानै दायो नै लोगोफोर oh my god मजा गया बे इसलिए बिदि थान्दा थान्दायाव इसलिए गेलेनो लुगैयो ना बोथोरा बिराद मोजां गुड मर्निं गाइस नै दायो आं गुदामनिफ्राय ओंखारबाय आरोना डिउटिनिफ्राय ओंखारबाय दायो आङो नाइट डिउटि मावदोंमोन खुवाखौ नायदों लोगोफोर ओरैबायदि खुदों oh my god नै लोगोफोर जोंना कम्पानिया बेनो आरोना oh my god नायदो गाइस ओरैबायदि खुवा खुदों आयु दायो हरनि 9:24 जाबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि खुवा खुदों नायदो दायो जोङो डिउटि थांगासिनो दं लोगोफोरनि नैयाबो आदानि कम्पानि नामा फैहांदों आरोना नै दायो बानायगासिनो दं बाउन्डारिखौ बानायबाय ओमफ्राय नै दायो जोङो फाइनालि फैलायबाय नेक्स्ट डे लोगोफोर दिनै सेकेन्ड डे आरोना हेल' एभरिवान गुड इभिनिं दायो नै लोगोफोर जों सेकेन्ड डे फैलायबाय डिउटियाव फैलायबाय आरोना दिनैहाय ओरैबायदि नै खुवा खुदों लोगोफोर दिनैहाय सानावबो गोबां खुवा खुदों गुवाहाटीयावहाय ओमफ्राय आरो नै दाबो हराव नोगोद खुवा खुदों आरोना लोगोफोर नैबे जाबाय पतन्जलिनि कम्पानि आरोना दायो सोलिगासिनो दं नै ओमफ्राय नै जोंनिया बिथिंजाय लोगोफोर दायो जों थांबाय दं ओरैबायदि खुवा खुदों नै लोगोफोर सिनायनोनो हाया नायलाय जिबायदि खुवा खुदों दायो जोङो नेक्स्ट डे खामानि मावनो फैलायबाय आरोना नाइटआव दिनैजों साननै जासिगोन जोङो नाइटआव मावनाया दिनैनिफ्राय जों फैथ'नाय नंला लोगोफोर दिनै सानसे मैया सानसेमोन जोंना साननैल'मोन आरोना नायनोसै दिनैनि दिना बोरैहाय थांलायो नायदो गुवाहाटीयाव ओरैबायदि खुवा खुदों नै दिनैहाय डिसेम्बरनि 25 थारिख आरोना oh my god खुवाया बोरै खुदों नायदो oh my god वाव नै लोगोफोर सिनायनो हाया ओइ नै सासे फैगासिनो आसला सुपारभाइजार सासे जोंनिनो आरोना बियो नै दायो जों थांगासिनो दं ओरैबायदि खुवा खुदों वाव नायदो नै दासो उन्दुनानै सिखारनानै लोगो लोगो फैखादों आरोना मुब्रुं मुसिनो उफाय गैया थेवब्लाबो बिदिनो भिडिअ लाबाय लोगोफोर खुवा खुदों गगा मोनगोन लोमजागोन ओंखायनो टपि गानबाय आं नै दायो थांबाय थानि माय गड नायदो निहिरा बोरै गोलैदों दायो फुंनि 5:53 जाबाय आरोना नै oh my god गारि दं गारिखौनो सिनायलायखाया नालाय खाथिनिखौनो जिबायदि खुवा खुदों नै बिथिंजाय लड जागासिनो दं हाथायखौबो सेनसो नेस्ला बासजों मर्निं गाइस नै दायो आं गुदामनिफ्राय ओंखारबाय आरोना डिउटिनिफ्राय ओंखारबाय दायो आङो नाइट डिउटि मावदोंमोन खुवाखौ नायदों लोगोफोर ओरैबायदि खुदों oh my god मजा आ गया भाई लोग ठंडा ठंडा मौसम oh my god नायदो लोगोफोर लाइट जोंदों आरोना थेवब्लाबो लाइटआ खामानि होखायाखै ओरैबायदि माने नै नायदो ओरैबायदि खुवा गोलैदों जा खुवा खुदों आरोना ओरैबायदि खुवा खुदों नै जायगानि बुस्थुखौनो सिनायलायो ओरैबायदि नै नायदो बिथिंबो नायदो नै गारिखौनो सिनायलाया बिथिंबो गारियानो गोजायै नै सिनायलायनो हायाखै आरोना ओरैबायदि नै नायदो oh my god नायदो अबस्थायानो गैया जिबायदि निहिर जोंना नै बसा जेराव उन्दुना दं सिकिउरिटिया नै गेटआवहाय नै आसोला जोंना मर्निंआवनो फैलायबाय नाइट डिउटि दं पुलिस इफाले चुआ ओइ हाय खबर हाय বেক সাইড পালে হাই বুলি কি হ'ব পুলিচ মানুহে লাজ কৰে নেকি ঐ পুলিচ মানুহে লাজ কৰে কি হ'ব সিকিউৰিটি কৰে আৰু আমাৰ তাত সিকিউৰিটি এতিয়া গ'ল ডিউটি এতিয়া টাইম কিমান হ'ল জানো এতিয়া 6:43 এতিয়া টাইম 6:43 হৈছে ডিউটিটো হৈছে তাৰ 7টা বজাৰ পৰা আছে ইয়াৰ 7টা বজাৰ পৰা নাইটত 7টালৈকে সি ডিউটি কৰিব তাৰপিছত নাইটত বেলেগ এক্সট্ৰা আকৌ সিকিউৰিটি আহিব একচুৱেলি চেলাই থাকি আৰু না সিকিউৰিটিয়া বিয়ে
दायो 7टानिफ्राय थागोन फुंनि दायो 7टा जाथ'वाखै 6:43 जादों बियो 7टानिफ्राय मोनानि 7टासिम थागोन आरो 12 घन्टा डिउटि दायो बियो फैबायानो ओरैबायदि खुवा खुदुंनायलाय आयु नैबे लामा आरोना कम्पानि लामा बियो दायो दं आं लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुबैगोन जानांगौ आं दायो गोजानाव गैया खाथियावनो दं आरोना गुवाहाटीयावनो दं कामरुप डिस्ट्रिक्टआवनो दं आङो दायो लोगोफोर नायदो ओरैबायदि खुवा अ माय गड मोजां गैयाबाय लोग दायो आंनो लोगोफोर नाइटनि डिउटि मावदोंमोन दायो आङो गुदामसिंनिफ्राय ओंखारबोबाय आरोना नै दायो कम्पानि लांगोनायाव मोनफैबाय आङो फैयै फैयै नोंथांमोननो बोथोरखौ एसे शेयार खालामनो सानदों आं ओरैबायदि खुवा खुदुं नायदो लोगोफोर बोथोरा गोबां थान्दा हरनि समावबो गोबां थान्दा आरोना गोबां गोजांनानै गोबां खस्थ' खामानि मावबाय जोङो दायो खस्थ' खामानि मावनानै ओंखारनानै दायो नै लोगोफोर अ माय गड इन्जय मजा गैया बै बिसोरनि बिदि थान्दा थान्दायाव बिसोरनि गेलेनो लुगैयो ना बोथोरा बिराद मोजां बेफोरबायदिबा बिदि थाबाय थायोबाथ' मा जाबावगोन आरो लोगोफोर थान्दा थान्दानो मानसिया बेमार जागोन गोजाङोबा गोजांनाय हाबोबा दायो थांबाय थानायखौ एक्चुअली लोगोफोर दिनै नाइटआव सेकेन्ड डे मावदोंमोन दिनै भिडिअ लानाय जायासै आरोना बांसिनानो मानो होनबा एक्चुअली दिनै सम मोनासै दै गोबां गारि फैनानै एखेबारे गोबां खस्थ' मावबाय जोङो बेनि थाखायनो भिडिअ लानाय जाबाङासै आरोना दसे बावैनो थेन्थावबायबो आङो मोजाङै उन्दुलाङा बावहाय दावराव खामानि मावनायजों उन्दुनो हाया आरोना थेवब्लाबो दसे बावैनो थेन्थावबाय दायो रुमावहाय थांसै ओमफ्राय उन्दुहैसै आरोना रुमावहाय ओंखाम जाग्रोना लानांगोन नङाबा मैया 24 डिसेम्बरमोन 2025 नि एक्चुअली बावहाय नाइटनि डिउटि मावदोंमोन जोङो फार्स्ट टाइम हरसे मावबाय ओमफ्राय फुङावहाय जोङो 7टासोआव रुमाव सफैबाय ओमफ्राय लोगो लोगो जों उन्दुखाबाय आरोना उन्दुनो ओंखारनानै मेगन मोदै जाबाय नालाय उन्दुबाय उन्दुयै बेलासिनि 2टा बाजिसिम जोङो उन्दुखादों आरोना ओरैबायदि जाया लोङा हरावबो हरसे खामानि मावबाय ओमफ्राय फुङावबो ओंखाम जायासै बेलासियावबो जायासै उन्दु 2:30 सिरि मोनबाय ओमफ्राय 2:30 सिखारनानै ओंखाम ओंख्रि संबाय ओंखाम ओंख्रि संनायावनो 1 घन्टासो जाबाय ओमफ्राय 3टा बारदों आरोना जोङो ओंखाम जानाया लोगोफोर ना फुंनि ओंखाम ना बेलासिनि ओंखाम गैया दै गरदसेबो लोङा जाया बिदिनो जोङो उन्दुदों आरोना ओंखाम रानजानानै उफाय गैया लोगोफोर दिनैहाय ओंखाम संनानै जाग्रोगोन आरोना ओमफ्रायसो उन्दुगोन नङाबा मैयानि बायदि रानलायगोन आरोना दिनैहाय एक्चुअली 25 डिसेम्बर दिनैनिफ्राय नाइट डे मावथ'ला जोङो साननैल'मोन आरोना जोंना ख्रिस्टमासनि थाखाय फैयाखै बेलेगा ओंखायनो जोङो हराव मावदों आरोना डिउटि नङाबा जोंना सानावसो मावबाय थायो आरोना आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थि गोदान अब्ला साबस्क्राइब खालाम दाबल लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनफिनलायगोन।